दे मोजां खालाम दे खारनाय एक्सिडेन्ट जाखाबाय जास्ट बारनाया 3 फिट नांसिगौ बारनाया 3 फिटल' नांसिगौ नैबेथ' एक्सिलेन्ट होसिगोन बे खारनायावहाय नमस्कार गुरु आथिंफोर गरम खालामगासिनो दं बिसोर वार्म आप खालामगासिनो दं आंनि नामा एके मोसाहारि आङो दा प्रेक्टिस खालामफैगासिनो आंनि खारनाया जादों 21 आव इसिबां फैदोंमोन इसिबां गैया दा आं खारहैगोन खारनायाव गोसो होनानै बिनि थाखाय जों नै 12:30आवहाय सान्दुं थिं थिंब्लाबो नामा जोङो प्रेक्टिस खालामफैदो आरो उदैया नुयो दे बोलो होदो नामा जादों मैथा मानसिफोरना फुङाव खालामोब्ला जोंना 12थासो खालामो नामा प्रेक्टिसा खारनायल'लै माथो जेरावबो मैयानिफ्राय लोगो मोनदों जेराव थां अबे जेराव फिल्डआव जादों खारनायल' नुलां बेयावनो माबा जोंना फिल्डआ नैबेनो नै GBFC नि फिल्ड खाथियाव नै आन्डार कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं बाला गोजा बेखायनो खारनो हाया आरोखि ना बेखायनो ओरैहाय साइडआवहाय खारो जोङो एकदम बै जिं ओरैबायदि बैसिम ओरैहाय बै औवा बागानसिम फुल वार्म आप सोलिगासिनो दं दे मैथा बोरै फैदा खाथियाव खालामफै बेजों मबाइलाव टाइम सेट खालामदो दे वार्म आप खालामखाबाय दानो खारनोसै बिसोरो मबाइलाबो थिग गैलाना हासखिया नुबाय साइकेल माबायदि उन्दुयो र' दा जायाखै र' आं होग्रानोसो थांदो लाइनावहाय 1 मिनिटनि उनाव माबादो दे 1 मिनिटनि उनाव लाइनाव थांदो मैथा आठबार खाराबा दा फै आठबार खाराबा नङा सालथे दिनै मैया ओरैबायदि जादोंना हाखायाखै आठबार खाराबा दा फै हाया मैयानि थाखायनो एसे ओइ हासखि औ मेगन गोजा जालाय साला उन्दुनाया आं खारा दे नोंसोर खारदो दिनै दा खारगोन आं बेलासियाव फाला सानसेयाव खेबथाम खारनो हायो नामा दहाय फुङावसो खारदों हंनै राजा फैगासिनो दं खानोसै दा दे ससे थाबायग्रोदो थाबाय ओमफ्राय आं दे बेखौ माथो दे फिल्डआव दै होखायाखै नोंनो होदो दे ससे थाबायनानै आं दे खारदो स्टार्ट होबाय नै टाइमा खारबाय बिसोरो हनै complete 8 rounds within 14 minutes लगाओ फेन गुबाय नामा साले बिदि दाखा दान मेंगोन नोङो एसे स्ल' खालाम हाब मोसौबो दंलायो माथो नै जोंना फिल्डआव खारदो मैथाखौ खय मिनिटजों सौहैनायनो दे अफ जाबाय नामा साले खामान बे सौफैबाय जाहैबाय 128 सेकेन्डआवहाय 1 राउन्ड थांबाय बेना साले खामान 1.5 मिनिट नांबाय नोङो 1.5 मिनिट 1 राउन्डआव 1.5 मिनिट 1 राउन्डआव
1.5 मिनिट नांबाय एग्राउन्डआव टाइमा फुरा सोलिगासिनो दङ आसकि ओइ उन्दुलाय आखाइ अदसाय न अदसाय आखाइ गुड बय फैगासिनो बोलो हो yes सासे दासो फैगासिनो दङ नै सब समय लेट फैयो बियो हारसिं साल दे बोरै जाखो ओइ 4 मिनिट जानोसै माथो 2 बारावनो बोलो हो थो मा थाथोखो खुलुमबाय आंनि मुङा एकेमोन जोबोर मेंनाय जादों साननै 3 days almost 3 days जाबायमोन गेप दोननाया दा बिनि थाखाय अमा बेदर जानायनि खिया दिनै गोरखाजोब्बाय yes not easy साले बोरै जानांगौ नोंलाय दे उदै फेसेमनाय आरो खारनाया मैयासो एक्सिलेन्ट मारिदोंमोन दाखालिसो not easy एसे थिखोना देखायसै माबायदि उदैया not easy जेबो नङा दे जागोन दे लावगाया साला दासो बानायनाय दे गोरोबदे हट मबाइलफोर दोनाखै खामान मैथा खामान yes खेबथाम जाबाय दा दे yes लागाव yes baby run come on excellent होनांगौ दे excellent खारदे सालथाया द्लोल' जिरायबाय हनै मेंनानै बोरै जाखो सेस सालायानो गहां ओरैबायदि जादोंना मैयानि सान्दुं गोसा सानसे मेंनाया जा अमा बेदर जानो फैग्रा नों दाखाल दे जेबो नङा नेक्स्ट टाइम खामान मैथा खामान खेब्रै जाबाय दा हो खामान run faster yo donkey salah gana नै सासेसो फैबाय yo run aski go yes go Dor aski dor aski go run go dor aski dor मा गानखौ होनदों नोङो कपिराइटसो फैहोलाबायगोनलै जोंखौहाय जिखुनु जाया सालथे दा बेलासियावहाय 8 बार होनोसै नामा 11-12 मिनिटाव हाबनोसै ना माथो ट्राइ खालामो हाजासेखौ ट्राइ खालामो दिनै बिराद मेंदों आं सानखादोंमोन दिनै हाया जाया सिमाङाबो खेबथाम हमना थांबाय गामान मैथा दे खेबथामल'सो बाव फैला खय मिनिट थांखो दाबो 8 मिनिटल' दे 6 मिनिट दंबावो दाबो खेबथामाव 6 मिनिट 2 मिनिटसो कभार खालामनो हायो
Come on, baby. Faster, go! Sexy boy, come on. Faster! SSBB एसे बावसो लाम्बुद्राय स्ल'आनो माने स्पिड जायो बेना नुबाय ओरैनोसो जगिंसो खालामगासिनो दं नों बियो गावनि दे बोलो हो दे मामुलि नङा इसिबां 12था थिं-थिंआव खारनाया ना सालदे नोगोद खस्थ' 12 मिनिट 6 सेकेन्ड लास्ट राउन्ड फैगासिनो दं बियो 12 मिनिट 11 सेकेन्ड थांबाय लास्ट राउन्ड फैगासिनो दं बोलो हो मैथा बोलो हो 13 आराम मोनफैगोन नै सासेया खाथ' बोरै खाथ' $12.44 बोलो होलाय नोङो बोलो होजोबलाय 13 मिनिट हाबनो नाजा दे 13 नि सिगां बावनांगौ खारनाय खाला फास्टार बास्टार्ड बे तेर' द'सान फैबायलै दहायनि बायदि डंकी बोलो हो हाय बोलो नैबिसिम गेजेरसिम बोलो हो रान एसे नांगो 13-15 हमदो आंसो मिथिदों 13-15 माबायदि मोनदोंबा हो दै नांगौ दै वाव बैरिया बेनो बोलो दंमारो मिथिबाय वाव दे दै लोंदोरा दे एसे पाब्लिकफोरनो खोन्थादो मारै मोनो खारला माबायदि जेबो जायाखै हनै दाबो ना 15 बार जाहाबावो बियो हायोना हाया साले नोंना बोरै जाखोरा बोरै जाखो थां मैथाजों जिरायदों आं फंनैसो रायलाय सोंग्रा नों मैथाना मारै खारनांगौ मारै थांना नोङो सोंनो थां मैथानाव सोंनो थां मारै खारनांगौ नङारा नों थांगारा नों जिरायहैना एक्सिलेन्ट मानसिजोंहाय कामान बोराय कामान सासे होगासिनो दं नै खयबा थांखो दे खेबथाम दंबावो दे माबायदि खस्थ' मोनखो खोन्थादो एसे हार्टबिटफोरानो मावगासिनो दं दाबो 7 बारल' जादोंना खारनाया 8 बार जादों दा 13 मिनिट बेसेबांलाय सालदों एसे 13 मिनिट 15 सेकेन्ड एक्सिलेन्ट जायोमोन होमबा 11-12 एक्सिलेन्ट जायो जिखुनु दा जेबो नङा दे हाबावोमोन हनै बोरमाया खारहैनो 1 मिनिट एडभान्स खालामनांगौ आंबो हागोन हानांगोनथ' नोङो सालदे नों बोरै जानांगौ नोंनि बिदिजोंहाय जाहैबाय आंनि दाखालि अमा बेदर जाफैदों अमा बेदर आङो जादों प्लेट मोनबा बिनिफ्राय बे दाखालिनि खोथा अमा बेदर प्लेट मोनबा ब्रयलार प्लेट 3 ओमफ्राय ना फिस मोनब्रै प्लास बिदिनो हमना लादो ओमफ्राय आरो मैयाहाय आं जादों अमा बेदर प्लेट मोननै ओमफ्रायहाय खाजि बिबुखौ एवनाय मोनसे प्लास ना मोनसे आरो मैया मोनायावबो आङो अमा बेदर जादों ओमफ्राय बिनि थाखायनो एसे डाउन जानानै दं दा खालामगोन आं रिकभारखौ खालामगोन आं साननैनि गेजेराव आं रिकभार खालामनो सेस्था खालामगोन आंनि जेसेबांनाखि जादों आं बेखौ हगारजोबगोन दिनैहाय ओमफ्राय बिनि उनावहाय आङो आंनि बेस्टखौ आं ट्राइ खालामगोन आरो बेनो गोजोन्थों सिमांजों नोंजोंल'सोलै सालदे खिन्थु सिमाङाबो गाबोन नाल' थाङो जागोन जिखुनु जाजोंना सासे दंबावो नै खारनाया दे स्पिड खालाम लास्टावहाय स्पिड खालामनो बोलो हो जाम्बा दे बोलो हो बोलां गैला बोलो होनांगौ रा माथो लास्टाव नैबे लास्ट राउन्ड फुल जस खनसे खारबावगोनदां गैला बिदिल' खारनो हानांगौ ओजोंहायबो माने माबायावहाय लास्ट राउन्डआवहाय ना बैनिफ्राय जेनेबा लास्ट राउन्डआव नुहुरबाथाय आं थैबावो
बारा नाङालै लिमिट नोंनि माबायाव थाबाय थाबानो स्पिडाव थाबाय थाबानो हायो खिन्थु टाइमाव जुदि नों एडभान्स हाबनो गोसोबा नोंनि आरोखि बियो जाबाय दा नोंना थांसै दा जाबायलै बारा गोबाव थाजायाना गोजोननाय थाबाय दा बेलासियावबो खारबावनांगौ दं जाहैबाय जोंना एनारजि बोयो बेस्ट'ब्ला होदो बयनोबो खारग्रा जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै फरेस्ट फिजिकेल टेस्टआवहाय थाहैदों बिसोरनि थाखाय बेस्ट उइसेस थांनानै जाहाथे मोजाङै मोजां खारनो हाथों आरो प्रेक्टिसखौ मालाबाबो स्किप दाखालाम खालामनो दाबाव दिनै खालामगोन गाबोन खालामगोन होननानै जाया जोंबो दिनै जागोन नङाबा जोंबो डिफेक्ट जागोन बेखायनो आं बयखौबो खावलायो अननानै मोजां खारो जाहाथे नोंनि हेल्थफ्राबो एसे स्ट्रं जानानै थायो नेक्स्ट सिजननि थाखाय आरो बेल' नङा माबाया एक्सारसाइसनि फैगासिनो दं सिआरपिएफनि फैगासिनो दं जेल वार्डेननि फैगासिनो दं एमटिएसनि फैगासिनो दं एसएससिनि अननानै बयखौबो खावलायबाय अबयस्से बयबो खारखादों थेवबो आरोखि ना फिसा इनफरमेसन जोंबो खारगासिनो दं बोलो होगासिनो दं हाथाबालाबो ना माथो बयखौबो गुड लाक जिखुनु जाया दे होमबा दोननोसै नामा भिडिअ'आबो ना खालामबावो नोङो दोनबायलै जाबाय